बे समाव नोंथांमोननो राजखान्थिनि मोनसे गिदिर खौरां लानानै फैदों। बीपीएफ दोलोआ फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव मित्रजोट दोलोनोसो भट होगोन। बे बाथ्राखौ फोसावना गालांदों रायजोनि बीजेपीनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङा। थारैनो साननो गोनां बाथ्रा, बीपीएफ दोलोआ फैगौ लकसभा बिसायख'थियाव सोरनो भट होगोन? बीपीएफ दोलोआ गावनो बिजाथि फसंगोन ना गुबुननोसो भट होगोन? मा जाहोनाव बीपीएफ दोलोआ हाग्रामा महिलारनि बिथोनाव राजखान्थिनि सांग्रांथि मेल लागासिनो दङमोन? जानो हागौ नोंथांमोना खौरांखौ मोजां हमदांनो हायाखै। बाथ्राया जाहैबाय मैया रायजोनि बीजेपीनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङा क'क्राझाराव दावबायफैदोंमोन आरो बे दावबायफैनायावनो बीपीएफ दोलोखौ मोनसे गिदिर बाथ्रा बुंना गालांदों आरो बेनो जाहैबाय बीपीएफ दोलोआ जेसेबांखि बिसायख'थिनि थाखाय फोसावदिङा मानो, नाथाय बीपीएफ दोलोआ फैगौ लकसभा बिसायख'थियाव मित्रजोटनोसो भट होगोन। नंगौ, बे समाव फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव बीपीएफ दोलोआबो मित्रजोटनोसो भट होगोन होननानै मैया आसामनि बीजेपीनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङा खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायना होयो। थारैनो बीपीएफ दोलोआ फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव बिजाथि होनाय नंमारा नामा आरो मित्रजोटनोनो भट होमारगोन नामा? बे समाव भबेश कलितानि बे बुंनाया मोनसे साननो गोनां बाथ्रा। मैया भबेश कलिता बिथाङा क'क्राझाराव दावबायफैदोंमोन आरो बेयावनो बीपीएफ दोलोआ लकसभा बिसायख'थियाव मित्रजोटनोनो भटखौ होगोन होननानै फोरमायना गालाङो। बे समाव बीपीएफ राजखान्थि दोलोआ फैगौ लकसभा बिसायख'थिनि मुङाव गोबां बिसायख'थिनि सांग्रांथि मेल लागासिनो दं, बेखौ नोंथांमोनाबो मिथिखागौ। नंगौ, बे समाव आसाम रायजोनि बीजेपीनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङा बीपीएफ राजखान्थि दोलोखौ फैबाय थानाय लकसभा एबा फैगौ 2024 मायथाइयाव लकसभा बिसायख'थि जानो थांगासिनो दं आरो बे बिसायख'थियाव बीपीएफ दोलोआ फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव मित्रजोटनोसो भट होगोन होननानै भबेश कलिता बिथाङा मैया खौरांनि गेजेरजों फोरमायना गालांनायखौ जों नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। नंगौ, बे समाव फिन नोंथांमोनखौ फोरमायनो सानदोंदि फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव बीपीएफ राजखान्थि दोलोआ मित्रजोटनोसो भट होगोन होननानै भबेश कलिता बिथाङा फोरमायदों। लोगोसे बिथाङा फोरमायबावदोंदि बीपीएफ दोलोआ जेसेबांखि राजखान्थिनि थाखाय एबा बिसायख'थिनि थाखाय फोसावदिङा मानो, नाथाय बीपीएफ दोलोआ मित्रजोटनोनो भटखौ होगोन होननानै रोखा फोरमायदों भबेश कलिता बिथाङा। আমাৰ দল কোনো বিসম্বাদ নাই। আমি জ্যেষ্ঠ সন্মান কনিষ্ঠ মৰম। ক'ত বিসম্বাদ আছে? বিসম্বাদটো মই ক'তো দেখা নাই। বিসম্বাদ কাক বোলে? এতিয়া বিদ্ৰোহ গোষ্ঠী ওলাই, এইটো বিসম্বাদ। আমাৰ দলতো বিদ্ৰোহ নাই না কোনো। মই ক্লিয়াৰ কৰি দিছোঁ, আমাৰ দল কোনো বিসম্বাদ নাই দেই। এইবিলাক অন্যান্য দল চলে, বিজেপিত এইবিলাক নচলে। বিটিআৰৰ দুটা সমষ্টি, বিশেষকৈ কোকৰাঝাৰ আৰু ওদালগুৰি সমষ্টিত ইতিমধ্যে বিপিএফে কেম্পিং আৰম্ভ কৰিছে। এই ক্ষেত্ৰত কি ক'ব? বিটিআৰত এতিয়ালৈকে দুটা লোক সমষ্টি নহয়, এটাই হৈ আছে। এটা পাৰ্ট আছে মঙলদৈত, যিহেতু ডিলিমিটেশ্যন হোৱা নাই। আফটাৰ ডিলিমিটেশ্যন আমি ক'ব পাৰিম বিটিআৰত কেইটা লোকসভা সমষ্টি হয়। পাব না বিজেপি পাব? মিত্ৰগোষ্ঠী খেলিব। ইতিমধ্যে বিপিএফে কেম্পিং আৰম্ভ কৰিছে। কৰিব পাৰে, তেওঁলোকে ভোট দিব মিত্ৰগোষ্ঠীকে, চাই থাকিবচোন। মই আজি ক'লোঁ जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativpublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।